bwrai biriyaलाय सोबना दोनसै गुजुगासिनो So guys, दा फुंनि 8टा जाबाय दा साननैसो बिराद गाधा जागासिनो मानो गाधा जादों होनना बुंबाथाय आंनि सिखारनाया बेसे लेट जादों आरो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो आङो दा साननैसो माने भिडिअखौनो होनायानो जायाखै बिराद गोबावजोंसो भिडिअ होगासिनो आंनि गावनि चेनेलाव नोंथांमोनाबो माने सोरबा सोरबा बावलायलाङोदां सम सम आंखौ माले दाखालि जोंहा बेसेबांबा मोजां बिफांफोरखौ दानख्लायजोब्बाय नै बियो सिलिखामोन ओमफ्राय बे नारेंखलमोन साफा गैला नारेंखल फांसेल' दंमोन जि थाइसे थाइनै थायो बेखौ मोनजायोमोन दा गैला आरो सिलिखायाबो बिराद थायोमोन दा बेबो गैला खामानि मावनो नागिरदों ना जाबाव दाना सिलिखायाबो दानफाय जाबाय नारेंखलबो दानफाय जाबाय ओमफ्राय ओंखाम मा ओंख्रि जागोन जोंहा दिनै माबासो मुला आरो आलु एवनायखौ दिनै बेदर मोनजाया बेदर दिनै मा बार सम मंगलबार ना मंगलबार आरो बिस्थिबार खालि बेदर मोनजाया जोंहा बिराद खस्थ' जायो पेपे बुंदो हा माजों संनो नागिरदों हा आइदे गोग्लैबायमोन आरो सुखुनानै बेलाहि आरो So guys दा आङो स्राब लाना फैनि र' दखानाव थांनानै बेनिफ्राय सोरबा गारि गोदान लादो होननानै बुंबाय थायो कमेन्टफोराव आं नुबाय थायो सानफ्रामबो मैयानि भिडिअफोरावबो फैदों ओमफ्राय आं बुंनो सानो दा गारि गोदान लानाय माने 1 लाखनि गोजौआव थांखांनाय आंनाथ' दा बेनो सोलिगासिनो ना जोंनाथ' बेजोंनो सोलियो ओमफ्राय जुदि बिमा बिफाफोरनिफ्राय जुदि गारि दाबिनानै मोनबाथ' लागौमोन आं खिन्थु दा आं लानोबाथाय गावनि फैसाजोंसो लानांगौना ओमफ्राय गावनि फैसाखौ नोङो 1 लाखनि गोजौआव बाहायनाय माने जोबोर खस्थ' खालामनानै एसेबां खामायनाय बेखौ खेबसेनो मोनसेयावनो इनभेस्ट खालामबाथाय बोरैबा नाङो जोङो आरो दा जायफोरबा गोरिब थाखोनि मानसि बिसोरसो मिथियो 1 लाख 2 लाखनि फैसाखौ ओमफ्राय दा बेनो सोलियो आंना बेजोंनो आजादि सोलियो लागै उनाव लागोन बे गैयाबाथाय दा थानाय समाव आरो बिमा बिफानिफ्राय मोनबाथ' आजादि ओरैनो बिलाबायना लानो हागौमोन दस्रा बायदि लामायाबो लामा So guys दा नै लुकखौ नुखाबायानो ना बियो जोंनि 50 बोसोरसो बैसो जाबाथाय 50-60 बोसोरसो जाबाथाय ओरै जागोन खोमा ना हा सोर बिलाय देनां आरो बुरै बिरियालाय सोबना दोनसै गुजुगासिनो नङाब्रा देनां होनदो देनां खानायफोराबो मोनजोब्बाय नुवाखैनो माखो नोंनिया खानाय मोनाखै नामा आंनिया मोनबाय माथो आइखौ नायनि र' जुदि एडभान्स होना लाखाबाय जोङो पुरानो बोरैबा जाजोबो बे ओइ थांखुआलाय बुरै आइया बुरैलै आयै रिमजिमा बुरिबाय सोर इयो सोर हा न'न' दै सोर इयो बुरिबाय रिमजिमा आबैखौ नायनि र' नोंखौ देनां बुरिबाथाय ओरै नुगोन ना आइखौथ' आरो बारासो बुरि नुयो ओमफ्राय आंबो बोराय बोराय जाबा मारै जायो नुवाखै उरि जाबाय खानो र' नानिया नोंखौ बनदानि बेनिफ्राय आइखौ नुबाय आइया दा बोरै जाना दं ना खामानि मावा बुरिथारबाय आरो नोङो हा थ' खामानि मावदोंसै बन दाननांगौ थ' नों हागोन जानायसां बुरिबाय जानायलाय बाल्थिंसेबानो जागोन बाल्थिंसे दै रोगाना दोनसै दा दलरनो दसे अनजानायनि Aide, apa tuh nak? Aide, ser ni uno. Barang ni. Nơi nương không đâu.
Ba, sang nom dong ha. Ses balu ses. So guys, dसे बलबो गेलेना फैबाय आङो गोलोमजोब्बाय ओमफ्राय मोखां माबा माबि सुनानै फैबाय दुगैनोबोथ' गिनाय नाङो बोरैबाफोर एसेबांखिनिबो गोलोमाखै दसे आरो बिदिनो टाइम पास गेलेबाय माने ओरैनो बेकार थाबाय थानो जादोंना दहाय सानाव मोनसे स्पन्सर होबाय नोंथांमोना नुखाबायानो मोनसे स्पन्सर होनाबाथाय सानसेखौ बोरैबा सान्ति मोनलायलायो ओमफ्राय दा समाबो बारा गैला दा गामिफोराव बेरायलाबायनानै ओरैनो मिसल पुख्रि जाना फैनाय गामिनि दखानफोराव नङाबा ओरैनो लोगोफोरजों लोगोबो रावबो गैया होमबाबो गामि खेबसे बेरायना थांना फैनि आजिखालि 20 टकाও गथा उलाइगल ना केमान सोनार इउटुबार सोने নাই শুনতো ও 2020 আজিহে পাইছো 3 বছৰ হৈ গল আৰু মোক কিবা একটা লাগে ভাবিয়ে নাপায় আৰু